Hello friends, बरायबाय बडाजोब इनफो YouTube चेनेलाव फिन खनसेबाव दा जोबोर मोजां लेटेस्ट आपडेट सफैदों एग्जाम डेट ओंखारजोब्बाय SSC आव बेनिफ्राय नोंथांमोना APDCL आव गोबां साख्रि नेबाय थादोंमोन दा फाइनाली भेकेन्सि बारायबावबाय आरो बे भेकेन्सिया माबायदि फैदों जों A to Z जों डिटेल्सखौ नायगोन जाय नोंथांमोना बडाजोब इनफो YouTube चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट्स नोंथांमोना मोननो हागोन दा बेयाव एग्जाम डेट्स गोदान अफिशियेल नटिस ओंखारबाय प्लास SSC कनस्टेबल रिजाल्ट मोनथारसिगोन दा बावैनो आरो फिजिकल टेस्टआ जाथारसिगोन दा SSC GDआ 15 जुननि सिगां अफिशियेल नटिस मोननो हागौ दा बेयाव फेज 12आ नोंथांमोना 20, 21, 24, 25 बेनिफ्राय 26 जुनावहाय एग्जाम कन्डाक्ट खालामगोन पेपार 1आ प्लास कम्बाइन हायार सेकेन्डारि लेभेल एबा चेस्ट लेभेलनि एग्जामा स्टेज 1आ फर्स्ट, सेकेन्ड, थार्ड, 4, 5, 8, 9, 10 आरो लोगोसे 11 जुलाइआव एग्जाम कन्डाक्ट जासिगोन एन्ड बेनिफ्राय CPOनि एग्जाम SI लेभेलाव नोंथांमोनाहाय जासिगोन 27 निफ्राय 29 जुनावहाय पेपार 1 एग्जामा कन्डाक्ट खालामगोन स' बेखायनो बयबो नोंथांमोना रेडि जादो आरो आगस्ट जानाय लोगो लोगो गोदान SSC कनस्टेबलाव एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोननिया स' बेनो जाबाय GD कनस्टेबलनि फिजिकल टेस्टआ थाबैनो जाथारसिगोन नोंथांमोना जायफ्रा मोजां प्रेक्टिस खालामगासिनो दङ नोंथांमोना 100% SSC GDआव साख्रि लानो थांगासिनो दङ बे जाबाय SSCनिफ्राय स' बेनिफ्राय APDCL आव रिसेन्टलि गोदान अफिशियेल नटिस फैबावबाय माने पस्टआ बारायबावबाय सिगां पस्टआ खममोन दहाय फुङाव नोंथांमोना भिडिअ मोन्दोंमोन नाथाय लेटेस्ट गोदान अफिशियेल नटिस ओंखारबाय APSC आव एग्जाम कन्डाक्ट खालामगोन आरो बे एग्जामा नोंथांमोना लकेलाव जागोन स' बेनिफ्राय जों दानिया 9 सेप्टेम्बरखौ बुक खालामा अफिशियेल नटिफिकेसन दा जोङो लेटेस्टआव फैनाय लोगो लोगो पस्टआ मोननै ओंखारबाय बेनो जाबाय APDCL आव बेनिफ्राय AEGCL आव नोंथांमोना कारेन्ट डिपार्टमेन्ट आन्डाराव मोननै टाइपनि पस्टआ फैबाय स' बेयाव ग्रेड 3 लेभेलाव नोंथांमोना एसिस्टेन्ट एकाउन्ट अफिसाराव एप्लाइ खालामनो हासिगोन दा बेयाव बेसेबां क्राइटेरिया नांगौ जों नायगोन नाथाय ग्रेड 3 लोगोसे ग्रेड 4 नर्मेल पस्टआ थाबैनो फैथारसिगोन आरो नैबे दानि एग्जामखौहाय कन्डाक्ट खालामगोन बेनो जाबाय APSC स' बेखायनो स्केल फीआ जोबोर मोजां एन्ड बेनिफ्राय जों नायनोसै दानिया बेसेबां फरायनो थायोबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बे पस्टआ बारायबाय फार्स्टआव ओंखारनाय 61 मोन दायो बारायनानै आरोबाव 69 ओंखारबाय टटेल 120 पस्टआ दायो ओंखारना दङ नोंथांमोना एप्लाइ खालामदो जायफ्रानोखि इन्टारेस्टेड दङ बेनिफ्राय टटेल पस्टआ 1950 दङ बेखायनो नर्मेल ग्रेड 3 आव गोबां पस्ट थागोन प्लास ग्रेड 4 आव थागोन जेराव क्लास 8 पासनिफ्राय डिग्री पाससिम नोंथांमोना ग्रेड 3 आरो ग्रेड 4 लानानै पस्ट वाइसआवहाय एप्लाइ खालामनो हागोन दा बेयाव एप्लाइ खालामबा जोंनि स्केल फीआ जोबोर बुरजा APSCनि कन्डाक्ट खालामनाय एग्जामा जोबोर बुरजा सेलारि जायो बेथना बारा जायो स' बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लानो हागोन जायफ्रानोखि इन्टारेस्टेड दं एप्लाइ खालामनो स' बेनिफ्राय बैसोआ 21 इयार्सनिफ्राय 43 इयार्ससिम जोंनि ST आव इलिजिबल जागोन स' बिनि लास्ट डेटआ 14 जुलाइसिम आरो लिंकआ एक्टिभ जागोन अनलाइना 15 जुनाव एग्जाम फिसा 197 पेमेन्टखौ खालामनांगोन देन बिनिफ्राय फरायनाय स' फरायनाया बेसेबां नांमारगौ बेनो जाबाय बे पस्टआव एसिस्टेन्ट एकाउन्ट अफिसाराव एप्लाइ खालामबा नोंथांमोननि फरायनाया डिग्री पास खालामथारनांगोन प्लास 3 मान्थ्स मिनिमाम कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जाथारनांगोन प्लास साबजेक्ट थानांगोन आरो बे साबजेक्टआ नोंथांमोना स्पेसियेलि माने ओरैबायदि जानांगोन डिग्री फरायनायाव पार्सेन्टबो थानांगौनो बेनो जाबाय 50%आ मिनिमाम जोंनि ST आव थाथारनांगोन अके स' बेनिफ्राय डिप्ल'मा कम्पिउटाराव नोंथांमोना थानाय जानांगोन प्लास गुबुन कास्टआ 55% बाट जोंनि ST आ 50% आव जागोन देन बेनिफ्राय मोनसे साबजेक्ट दङ बेनो जाबाय नोंथांमोना आर्ट्सआ साइन्सआ कमार्सआ नाथाय मोनसे साबजेक्ट मेथ्स नङाबा स्टेटिस्टिक्स थानांगोन होमबासो बे पस्टआव नोंथांमोना इलिजिबल जागोन दा बेनोसैमोन लेटेस्ट आपडेट पस्टआ बारायगासिनो दङ आरो नेक्स्ट लेभेलाव नर्मेल ग्रेड 3 आरो ग्रेड 4 पस्टआ फैगासिनो दङ नोंथांमोना नेक्स्टआव गोदान भिडिअ मोनगोन आरो नोंथांमोना चेनेलाव जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव